Chapaguriनि girja गोदानाव दिनै फार्स्ट आगान होफैनायबाय आरो दाखालि आङो भिडिअफोरावसो नुबाय थादोंमोन नालाय बेफोरखौ ब्लेसिं खालामनायाव खुलुमबाय गुड फ्राइडेनि गिर्जा हाबनो थाखाय चापागुरियाव फैदो टाइमिंआ गड़बड़ जाबाय सासे आदाया आंनोहाय 1टानिफ्राय होननानै खिन्थादोंमोन ओमफ्राय दा 2टानिफ्रायसो जोङो एडभान्स फैनानै थाबाय देहायानो थिग गैया मोखांफोरानो बुजोबो मिथिया मानोबा मेगनफोरानो बुनाय जानानै दंजोबो आंनिया गुजुनायनि थाखायसो जाखो ना गुजुनायनि कफ सिराप लोंनायासो बिदि जाखो आं बुंनो हाला आरो ओमफ्राय चापागुरिनि केथेड्रेल गोदान चार्चखौ नायदो आंबो दिनैसो नायफैजेनदों आरो दाखालि ब्लेसिंस जानायाव मानसिफोर रोजा रोजा मानसिफोर जमा जानायखौ नुदोंमोन आं ओमफ्राय दिनै एक्चुवेलि बे जोंनि पारिस नङा जोंनिया बेंटलावसो आंनि पारिसआ ओमफ्राय दायो आङो बङाइयाव दंथ'यो नालाय ओंखायनो बङाइयाव दंथ'नायखायनो आङो बेयाव हाबनो फैबाय लिजा जिसुनि समावहाय बर'फ्रा बे सानथालि दे बोयो सानथालि होयो है ना ओमफ्राय बे बर' बैयो मायो लिजा आदिबासिना बैयो ओइ गाननाया नैबेयो जिसुनि खाथियाव थानाया आसामिस दे नङा इयो आदिबासिसो बर' सानथालि पान्जाबि गैया बर' सानथालि आदिबासि बहा पान्जाबि थानांगौ दे जाम्बि बिनो जिसुनि आमोलाव पान्जाबि गैया स' दिनै गुड फ्राइडे चापागुरिनि गुड फ्राइडेखौ हाइवे अफ द क्रुसनि लामा दिनैनो लास्ट बेनिफ्राय क्रुसनि लामायाथ' जोबखाबाय आरो बे बोसोरनिया ओमफ्राय बिथांमोनहा मारै फालियो नायनोसै बिथांमोनजों फालिफानोसै बे बाराव थांनाय बोसोरावथ' आं फालिनाय जायाखै बिनि आगोलनि बोसोरावबो आं गैया थ' बे बारावहाय आङो फालिनोसै गुड फ्राइडे जिसुनि जिसुनि थैनायनि सानायाव मारै फालियो बेखौहाय नायनोसै दिनै चापागुरिनि मानसिफोरजों लोगोसे सिङाव हाबफैनि आं होनदोंना काटारनि बायदि होननानै गल गलनो काटारनि बायदि नायो गल गल बिदिखाना काटारनियाबो काटारनियाबो बिदिना मा होनदों गोजौ जिरायनो काटारनि बायदि एसे सेम आरो गिर्जाया आरोना गल गालनो आं हाबफैबाय थानाय काटारनि आवार लेडि अफ रसारि चार्च दंना काटाराव बेबायदिनो एसे एखेहां आरो बैयाव सिंगिं ग्रुपफोरा थायो कयार्सफोरा मेथाइ खनगिरिफोरा Glory with the Father, and to the Son, and to the Holy Spirit, as it was in the beginning, is now, and ever shall be. जों नोंखौ खुलुमो ख्रिस्ट आरो नोंखौ बाख्नायो जिसुआ गेरेबनाय फाफ्लियाव मोनसे गिलिरथार क्रुस बानहोजादों बेखौ लानानै जिसुआ गोगोमैनो आरो रंजानायजोंनो थांदों क्रुसजोंनो बियो हादरखौ फोथांगोन दिनै जों बे गोथार दिनाव जिसुनि सैनायाव ज' जानि जोंबो जिसु बायदि गाव गावनि क्रुसखौ बाननानै बिनि उन उन लोगोसे थाफानानै सैलांफानि बिनाय अ जिसु नोंनि अननायजों जों गावनि गोथां सानदिनि दुखु आरो जेसेबां नोंनि थोनायफोरखौ मानिनायाव सैनांगोन बे गासैखौबो खुसिजों सैगोन अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मानि जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसा सोरगोआव जेरै जाबोदों हायाव बेबायदिनो जाथों जोंनि जानाय नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि दायखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनि दायफोरखौ नागारदों आरो जोंखौ आनजादाव दाला बबेखानि हामजाय जोंखौ बोखां आमीन दायो जोबथा जाबाय क्रुसनि लामाया 14टा स्टेसन खामोन नालाय ओमफ्राय
गिर्जा हाबनोसै सिङावहाय मिथिबाय As we forgive those who trespass against us, and lead us not into temptation, but deliver us from evil. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women. गिर्जा जागासिनो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंहा प्रग्राम दङ बिजनियाव ओमफ्राय आं गिर्जाखौ फुरा खालामजोबनो हानाय नंला मानो होनबा बिराद लेट स्टार्ट खालामदों बे चापागुरिनिया बिनि जाहोनावनो आङो लाना फै गारिया ओइ लाना फै एसे लेट स्टार्ट खालामदों आरोना चापागुरिनिया थ' बिनि जाहोनावनो आं कमप्लिट खालामलांजोबनो हानाय नंला थेवबो माने मेन पार्ट लाइक क्रुजनि लामा गुड फ्राइडेआव जोंहा क्रुजनि लामा जायो बेखौ आं कमप्लिट खालामनो हाबाय स' दसेनि उनावनो दायो आं थांनांगौ बिजनियाव बिनि जाहोनावनो आङो ओंखारबोनो गोनां जाबाय थेवबो खनसे चापागुरिनि गोदान गिर्जायाव हाबफैनायनो मोनबाय आरो आंबो